खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। क'क्राझार जिल्लानि सिङाव सानै बर' लाइमोना आसाम पुलिसनि आखायाव जिउ गोमानायखौ लानानै चिरां जिल्लानि मालिबिटा ओनसोलनि रायजो राजाफोरा थार बिजिरनाय नागिरनानै सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे सोमावसारनाय हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। आसाम पुलिस हाय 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 आसाम पुलिस हाय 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 जीपी सिंह मुर्दाबाद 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 जीपी सिंह मुर्दाबाद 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 जीपी सिंह सासन करक जीपी सिंह सासन करक बिटिआर गभर्नमेंट हाय हाय बिटिआर गभर्नमेंट हाय हाय फेक इनकाउंटर बंद करक फेक इनकाउंटर बंद करक बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा फालिनायाव बेखौनो आङो फंसे बाथ्रा बुंनो सानबावो जे बिटिआर गभर्नमेन्ट नोंथांमोना थारैनो सं दाननानै बे दायनिगिरिखौ बा जीपी सिंह बिथांनि नेतृत्वआव बे खामानिया जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा बेखायनो जोंनि बे क'क्राझारनि एडिशनेल एसपि जीपी सिंह बिथांखौ जे गोख्रैनो सासपेनसन खालामनांगौ होननानै जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि खाथियाव जोङो गोख्रोङै दाबि खालामबाय आरो खावलायनाय थाबाय। हामबायसै। जोङो दिनै बेयाव जोङो दिनैनि जोङो मालिबिटानि ज' जानानै जोङो मोनसे बिराद दुखुनांथाव बावैसो सुनिबार खालि जानानै थांनाय जे जोंनि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ इउएनएलपि नाम साजायनानै नंखाय बाखाय दाय साजायनानै बुथारनायनि गावथारनायनि जाहोनाव जोङो दिनै धिक्कार नांनानै जोंनि हारिखौ जों खौसेथि खालामनो थाखाय जोङो दिनै बेयाव जथुमा जादों आरो जोङो जोंनि दुंखावनाय गोसोफोरखौ जोङो दिनै हमथानो हायैनि जोङो दिनै सासे सानै ज' जानानै बिथां जनकलाल ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि थैनायनि बिनिमयै जोङो दिनै होख्रावदों जाहाथे बिथांमोननि न'खर बिथांमोननि गथ' जाहाथे सैथो बिजिरनाय मोनो बेनि थाखायनो जोङो दिनै बेयाव ज'